हेलो भिउवार्स, आङो दिनै 34 साइजनि ब्लाउसनि काटिं भिडिअ लानानै फैबाय। दा बे लाइनिंखौ हाना लाग्रोगोन आङो। नैबे लाइनिंनि लेन्थआ दोङो माने गोलावा 32 हाफ दङ, बिनिफ्राय गुवारखौ सुगोन। गुवारा दङ 10 हाफ आरोना, बेयो 34 साइजनि ब्लाउस जागोन 10 हाफ। 10 लाब्लाबो जायो, आङो एसे बारा 10 हाफखौनो लानानै होबाय। आरो बेयो नैबेफोरबायदि मोननै फोल्ड खालामनाय, बेजों बे गोलावा दंमोन 32 हाफ आरो गुवारा दङ 10 हाफ। दा जों बेखौ बेफोरबायदि मोनब्रै फोल्ड खालामनानै लागोन। मोनब्रै फोल्ड खालामनानै लाखांनानै बेफोरबायदि फ्रन्ट साइडनिखौ आधा इन्सि बारा लाहरगोन आरोना। सिगांखैजानिखौ 16 हाफ आरो उनखैजानिखौ 16 दोनसिगोन जोङो। नैबेफोरबायदि मोनब्रै फोल्ड खालामनानै लाबाय। आरो दा बेनि सायाव मेइन ब्लाउसनि कानिखौ लासिगोन, बियो सिंनि जि जाहैगोन। बिनिफ्राय मेइन कानिखौबो बेजोंनो समान लादों आरो नैबेफोरबायदि उल्थाथिं जाबना लाबाय। उल्थाखौ साखै लागोन जोङो जेब्लायबो। बेवहायबो गांनै दङ आरो नैबेफोरबायदि। बेनि गोलावाबो दङ 32 हाफ आरो गुवारा दङ 10 हाफ। दा जों बेखौबो बेजोंनो सेम थननानै गासिखौबो मोनब्रै मोनब्रै, बेनि मोनब्रै बेनि मोनब्रै जाहैबाय जाबनाया। नैबेफोरबायदि फ्रन्ट साइडजा एसे गोलाव आरो बेक साइडजा एसे गुसुं खालामगोन आरो 16। बेफोरबायदि एखे गांनैखौबो जेनेबा जाबनानै लासिगोन आरो जोङो नैबेफोरबायदि जाबना लानानै हालांगोन। नोंथांमोना मोजाङै नायलांबाय था हानाय भिडिअखौबो। सिंजा नैबेयो थाबाय मेइन ब्लाउसनिया आरो साजा लाइनिं साजा जोङो आखिनानै लासिगोन दा जिया लाइनिंआबो नैबे गांनै आरो बे उननियाबो गांनै, बेबो गांनै, बेबो गांनै, बेफोरबायदि गांब्रै गांब्रै मोनब्रै मोनब्रै फोल्ड खालामनानै टटेल 8 जाहैबाय आरोना। ब्लाउसआ फ्रन्ट साइडनि गांसे, बेक साइडनि गांसे। आरो जोङो जेब्लाबो नै फ्रन्ट साइडनिखौ माने सिगां साइडनिखौ एसे बारा गोलावहाय लादों आरो 16 हाफ आरो बेकखैजानिखौ 16, जिहेथु जोङो टटेल 16 हाफ आरो 16खौ दाजाबबा 32 जायो, 32 हाफ। बेफोरबायदि दा नै बिखानि गुवारखौ फार्स्टआव लागोन जोङो 2 हाफ, माने आराय आरोना, 2 नि आथा 2 हाफ। बिनिफ्राय लागोन बिखुंनिखौ 5 हाफ, 4/5 माने 5 हाफ आरो 5 निफ्राय आरो आथाबाव 5 हाफ। बेफोरबायदि फाफ्लिनिखौ 5 हाफ लाहरबाय। आरो एबार लागोन नै बिखानि गोथौखैजा 6 लाबाय। उनाव नांगौ बायदि हाख'नानै होबावगोन, सुख्रेबनायावनो मानायावनो फाफ्लियाव थांबावगोन ना, उनावहाय हानानै लाबावगोन आरो। दा बिखानि गोथौखौ 6 लाथ'बाय। आरो नै फाफ्लिनिफ्राय जा आर्म हल माने फाफोना खंखैजा लाबाय जोङो 7। बेखौबो बेफोरबायदि सिदा बोनानै हरबाय आरो फाफ्लिसिम फोनांहैबाय नै बेफोरबायदि। आरो एबार नै फाफोना खंखै आर्म हल जा इउ सेप होबाय आरो बिखाजाबो इउ सेप होनानै लाबाय जोङो, गावबागाव जि महरनि नांगौ। थ' आङो दा नै फाफ्लिनिफ्राय ग्रोब 11आव मोनसे सिन होगोन आरो बेवहाय बे सिन होनानै बोथेनानै लागोन स्केलजों मोजांहाय। बे सिनखौ आरो फिटाजोंनो बोनानै लासिगोन आङो, सिदा जायोब्लानो जाहैबाय। नै बेफोरबायदि फाफ्लिनिफ्राय बेसिम 11 आरोना, नैबे 11सिम बोथेनानै लाग्रोबाय फार्स्टआवनो बेखौ। आरो बे 11 बोनाय जायगायावनो बै खनाथारनिफ्राय बे ससेनिफ्राय 3 सिम मोनसे सिन होनानै होबाय आरो बेनिफ्राय बेसिम मोनसे 3आव सिन होबावगोन जोङो। नै बेफोरबायदि मोननै सिन होनानै लाबाय 3 3आव आरोना। बै खनानिफ्राय बे मोनसे 3 मोनसे 3 आरो नैबे जा 1 बारायनानै हरगोन आरोना, मोनसे सिन 1 दावखोनानै होबाय। ओमफ्राय बेखौ नैबे 3नियाव फोनांफैगोन जोङो बेफोरबायदि स्लाइडलि लाबोबाय आरो नै बिथिंजाय 2 दोनबाय, आर्म हलखौ 2 हाफ दोनबाय आरो बेक साइडनिखौ एसे बारायना होबाय। ओमफ्राय नैबे सेकेन्ड मोनसेनिया फ्रन्ट साइडनि जाहैगोन, बियो फ्रन्ट साइडनि आरो बियो बेक साइडनि, बेफोरबायदि आरोना फाफोना खंखैजानिया। दा जोङो जिखौ हाना लानोसै, नैबेखौ हाग्रोगोन आरोना। बेयो बिखानि खुब मारिनाय प्लेटनि जाहैगोन आरो बेयोबो बिखाखैजानिनो जाहैगोन आरो। एसे सुथाबनो रोंनायफोरा बुजिखागोन, जायफोर सिलाय सुबाय थाखायो। बिनिफ्राय नैबे 11आव मोनसे दंमोन ना, बेखौ मालाबाबो हास'ग्रोना लानाङा। बेखौ हास'नानै लाबाथाय जोंनिया बिखुंनियानो डाइरेक्ट हास'हैजागोन आरो। बेनिखायनो दा आङो नैबे मोनसेखौ हाग्रोगोन आरोना, बिखानि नैबे प्लेट जागोनखौ, जा जोङो बिखानि खुब बानायो बेयो जाहैगोन आरो। बेखौ हानानै लाग्रोनोसै नै। दा जोङो फाफोना खंनिखौ हालायनोसै, नैबेफोरबायदि
बेक साइडनि एसे बारायदोंमोन ना बेखौ बेक साइडनिखौ हाग्रोगोन, बेनिफ्राय फ्रन्ट साइडनिखौ उनाव हानानै होगोन। बेक साइडनिखौ हानानै लाबाय नै बेयोमोन, बेबो फैगोन आरोना सिलायावनो फैगोन, बेयो बिखानि जाहैगोन। बे गांसेयाबो बिखायाव गोलैफैगोन। बेनिफ्राय फाफ्लिखौ हानानै लाग्रोनोसै नै फाफ्लिखौ हाखांनानैसो जोङो दा बेक साइडनि गांसेखौ दोनसिगोन आरोना, बेनिफ्राय बिखुंनि गांसेखौ दोनसिगोन बख'नानै ब्लाउसखौ, बेनिफ्राय बिखाजानिखौ हानानै लागोन। नै बेफोरबायदि बिखानिखौ दोनबाय, बेयो बिखुंनि जागोन, बिखुंनिखौ दोनसिगोन एक्सट्रा, आरो बेबो सिगांजानि जाहैबाय बे गांसेया, बेखौबो नांगोन हानानै लानांगोन। आरो नै बेयो बेक साइडनि जाहैबाय, बेक साइडनिखौबो उनाव गलखौ हानानै लागोन। दा फ्रन्ट साइडनिखौनो आरोबाव मोजाङै हानानै लाबावनि, जोङो जा जा आखिदोंमोन बेखौ हानानै लाबावनो नांगोन फ्रन्ट साइडनिखौ। आरो बेवहाय मोनसे अखाफोर सेप होनो दंबावोमोन, बेखौबो होनानै लाबाय नै बेफोरबायदि। बे फाखोना खंनिफ्राय बेसिम आराय दंमोन ना, बेवहायबो मोनसे दार्क होना लादोंमोन, थ' बेखौ बेफोरबायदि अखाफोर सेप होबाय नै बेफोरबायदि। दा जोङो फ्रन्ट साइडनिखौ हास'नानै लासिगोन आरो बेक साइडनिखौबो मालाबाबो जमा हबनानै खेबसेनो हाग्रोनो नाङा, मानो होनोब्ला बेक साइडनिखौ हाफाब्लाथाय जोंनिया फ्रन्ट साइडनिजों बेक साइडनिखौबो हाफाब्लाथाय जोंनिया माने बिखुंनि गलानो माने हास'जागोन आरोना, बेनिखायनो फ्रन्ट साइडनिखौ एक्सट्रा बेक साइडनिखौ एक्सट्रा बख'ना दोननानै बेफोरबायदि हानांगोन जेब्लायबो। गोबाङानो मिथिखायो जे ब्लाउस हायोब्लाथाय जोङो जिखौ जेब्लाबो उल्थाखै लानांगौ, आगरखौ साखैजानिफ्राय लानानै मालाबाबो हानाङा। मिथियोबाबो आङो भिडिअ खेबसे खिथाबावनानै होबावबाय आरोना, खायसेफोर लानोबो हागौ बेनिखायनो खिथाबाय। दा जोङो नैबेयो फाफ्लिनि जाहैबाय, मेइन फाफ्लिनि, बिनिफ्राय अखाफोर सेपखौबो हानानै लासिगोन। जों जेब्ला फाफ्लिनिफ्राय बे अखाफोर सेपखौ आखिनो गोनाङाव इलिफेन्टआव सिन होदोंमोन, अब्ला इलिफेन्टनिफ्राय 1 इंच बारा स्लाइडलि आखिहरदोंमोन। दा बेखौनो आखिहरनाया नै बेफोरबायदि हाखो जाहरनाय जाबाय, आरो दा बेखौबो बेजोंनो समान हाखो हरनानै लानोसै जों दा नै बेफोरबायदि हाखो हरनानै लाबाय। बेखौ बिजौआव एसे सिनायनायनि आं हास्लिंनानै होबावबाय, बेयो बिजौ जानायनि। आरो बे गांनैखौबो दा हाखावनानै लागोन, बेवहायबो गांनै गांनै जाबनै जाबनै दं नालाय, बेखौ मोजांहाय हासिनानै लानोसै। एन्ड लास्टाव जोङो ब्लाउसखौ सुखांनानै मोदोमखौ सुख्रेबनोबा बडिनि मेजारमेन्टखौ माने जोङो 34 साइजनि खालामनो थाखाय जोङो ब्लाउसखौ फ्रन्ट साइडजा 17 आरो बेक साइडजा 17 लानांगोन। थ' फ्रन्ट साइडजा 17 बेक साइडजा 17 लाबा जोंनिया टटेल 34 जाहैगोन। बेफोरबायदिनो 17 17 लानानै सुख्रेबनानै होब्लानो जोंनि मोदोमनि साइजआ, जोंनि चेस्टनि बिखानि साइजआ 34 साइजनि ब्लाउस जाहैगोन।